आं प्रमद बरुवा बड'लेण्डनि सासे गोग्गाखांथाव थागिरि आरो आंहा नसुं आरो लोगोफोरजों सोमोन्दो थानाय मोनसे जारिमिन दं। आं बे थावनिखौ आंनि आजौ आजैनिफ्राय उनमोनगिरि महरै मोनदों, जाय बिथांमोनहा जोंनि सोरगिदिं बेसेन मोन्दांथि, हारिमु आरो हा, दै, बार, बिफां लाइफां आरो जिब जुनारफोरखौ उनमोनगिरि महरै मोनहोनो थाखाय गोबांथार बावसोमनो गोनां जादोंमोन। आं मोनदांनो हादों दि आं गावखौनो फैबाय थानाय इयुन जोलैनो गथायलांनो गोनां जिरिथाय आरो मिथिंगायारि धोनफोरखौ रैखागिरि हिसाबै बेंलांगोन। बेनि थाखाय आं समायखिरा लायोदि आं आंनि सोरगिदिं थानाय गुबुन गुबुन सुबुंफोर आरो आंनि नखर, गामि आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ जोथोन लागोन। आं समायखिरा लायोदि आं आंनि अनजाथाव सोदोब आरो राव बाहायनायनि गेजेरजों आंनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। आं समायखिरा लायोदि आंनि सोरगिदिं थानाय जिब जुनार आरो बिफां लाइफांनि फारसे आंनि गोग्गो खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि बुहुमखौ जोथोन लागोन। आं समायखिरा लायोदि बार, दै आरो मिथिंगाखौ आं संरैखा खालामगोन। आं समायखिरा लायोदि गुबुनफोरनोबो गावसोरनि दोरों आरो हारिमुखौ लानानै गोग्गाखांनो थाखाय गावखौ बायदिनो गनायथि होगोन। आं समायखिरा लायोदि सोलोंथाइ लानायजों लोगोसे आं सैथो, सादुथि आरो न्यायखौ हमथानानै लाखिनायनि गेदेरथार बिबानखौ मावफुंगोन। आं समायखिरा लायोदि मददनि गोनांथि जानाय बोराय बुरै, गथ' गथाय आरो बेंगुराफोरनो जायनो जेरैबायदि मदद नांगौ बिदि मदद होनो नाजागोन। आं समायखिरा लायोदि गोजोन सोरजिनो, निमाहा नागिरनो आरो गुबुननो निमाहा होगोन। आं समायखिरा लायोदि आंनि हादोरनि खौसेथि गासिबो समावनो हमथानानै लाखिनाय आरो सिबिनायनि गेजेरजों गोग्गाखांहोनो नाजागोन। आं समायखिरा लायोदि आंनि सोरगिदिं थानाय बयखौबो गोजोन सोरजिनाय आरो गोजोन थासारि लाखिनायखौ आंनि रादाय महरै दिनैनिफ्रायनो मावफुंगोन। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा
15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।